आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं खारे टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा आइ आफा दाब' सोमोन्दोफ्रा थैब्लानो गैला मावै दाङै जुलि लायै रंजा बाजाथा नाथाय दाबाव आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिसनो बोला रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं खारे टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय मोजां गाज्रि संसारनि मानसि लानानै थाङो फैयो आं रिस्का सालायनानै रावखौबो आंलाय नेवसिनो हाया देरसिन दुइसिन आंनि थाखाय रावबो गैया बयखौबो लाङो आंनि रिस्का गोख्रै खारो लामा लामा जेरावखि थाङा मानो थाइनैल' भारा रिस्का आंनि रिस्का हाय हाय रिस्का आंनि रिस्का सानहर सान्दुं अखा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला गारि हमनो बोला अफिस हमनो बोला गाखो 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 माबार आंनि रिस्कायाव 1 2 3 4 न' फंसायो आं खारे टाइमाव रिस्का आंनि रिस्का हाय हाय